घन्टा धरना हाबाफारि 22 जिल्लानि सदराव जोङो लादों। बिनिनो सुरगुथार जिल्लायाव जिल्ला सदराव गलाघाट जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफादनि जि हाबाफारि बे हाबाफारिया जाबाय थादों। जोङो बर' कछारी वेलफेयार अट'नमास काउन्सिलखौ आबुङै गामिखौ फोसावनानै बियाब दानानै बिनि बिसायख'थि खुंनाय बे जोंनि सेथि डिमान्ड। बिनि अनगायै जोंहा गोबां डिमान्डफोर दङ। फारियै बर' कछारी वेलफेयार अट'नमास काउन्सिलनो जि रांखान्थि आसाम सोरखारा होदों बियो थोजासे नङा, बेखौ बारायनांगौ। बिनि अनगायै कार्बि आंलं आरो डिमा हासावआव रायजो जानाय जोंनि बर' माहारिनि जि सुबुं बिसोरखौ एसटि हिल स्टेटास जि मोनहोनाय बियो बिटिआर सुक्ति आरो बिटिसि सुक्ति मोन्नैबो सुक्तियाव जायगा मोनदों, किन्तु बेखौ दासिमबो भारत सोरखारा मावफुंनानै होआखै। बेखौ आबुङै मावफुंनाय। बर' कछारी वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि जि गामि फोसावनाय बेयाव गवालपारा आरो साउथ कामरुप बे मोननै जिल्लाखौ दोननाय जादों। जों जिहेतु ज' आन्दलन खालामदों, जों जि काउन्सिलावनो थाया मानो बर'आ गवालपारा आरो साउथ कामरुपनि बर'फ्राबो जोंजों थाफानो मोननांगौ, बे जोंनि दाबि। सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लायाव रायजो जानाय बर'फोर खावसेखौ बिटिआरआव सोबाय, किन्तु खावसेया बिटिआरआवबो गैया, बिकेडब्लिउसिआवबो गैया, मोनसे दिन्दां अबस्थायाव थाबाय। थ' बेखौ जिखिनिखौ बिटिआरआव सोगोन बेखौ थाबैनो सोनानै आद्रा थालांनाय बर' गामिफोरखौ बिकेडब्लिउसिआव थिसननाय बे हाबाफारिफोरखौ मावफुंनो थाखाय लोगोसे 6.3 दफा मथे जे बिटिसिआव बर' बिजों आरो अन्यान्य बिजोंखौ प्रभिन्सियेलाइज खालामनाय आरो बिटिसिनि बायजोआव बर' बिजोंनि फरायसालिफोरखौ सरकारि खालामनाय बे हाबाफारिखौ थाबैनो मावफुंनांगौ। बिनि अनगायै बिटिआर सुक्तिनि जायफोर दफा आद्रा थालांनाय दफा बे दफाफोरखौबो आबुङै मावफुंनांगौ। नैबे दाबिफोरखौ लानानै जोङो दिनै 2 घन्टा जिरायदों। 11 बाजिनिफ्राय 1 बाजिसिम जोङो गुरुदेव कालिचरन ब्रह्मनि दिनावनो दैखांनाय मोनसे दाबि जे बर' रेजिमेन्ट, बे बर' रेजिमेन्टखौ जोंनो नांथारगोन। बर' रायजो राजाफोरनो बे मोनसे बर' रायजो राजानि डिमान्ड आरो बे डिमान्डखौ सुफुंनानै होनो थाखाय जोङो नैबे धरनानि गेजेरजों आसाम सोरखार आरो भारत सोरखारखौ नारसिनदों।